Dilan cici. Jatra sama ini saya kutu jaga. Megong panggil lanci oleh megong. Hello लोगोफोर दिनै जोङो देखायबाय थारनायखौ आं माबायदि खेथि खालामखो नायबाय थारना नैबे जाबाय लेस्रा आरो जों खादा आरो दायो लेस्रायनो ओइखौ खानि लेस्रा खादा इनिफ्राय दायो फान्थाव दङ नै फान्थाव फान्थाव बागान आरोना बे दायो देखायबाय थादों बेखौ मा मा दङ इथिं सानैसो जोङो लेस्रा दायो खागोन जोङो जिंखिया बेखौ जिंखिया ना मा होनो इनिखौ जिंखिया आरोना ओइथि दंबावो मा फान्थाव खाना इखोना खाथ'आलै होलाय इखौ ha? Oy nama je? 60 टाका किलो लेस्रा माया गिदिर जाबावनांगौ गोरलै जानाय जागोन आं बेखौ लेस्रायालाय बेसां 20 टाका फुवा बेसां जागोन बायो हाथायनि हाथाया दाखालि माबामोन लां लेस्रा लां लेस्राखौबो लांगोन ओइ जिंखायालाय बेसां हा र सागरम बेसां हरो मा खामा निखौ बिदानसो लाखिगोन नंदोंमोन आं बिदान लाखि गरायनिखौ हा उनाव बायनो खारगोखौ फार्स्ट थाइनाया गरायनिफ्राय थाइनो गोदों निखौ थाइसे थाथसै मोजां ना megong panggil dilan cici. Jatra sama ini saya kutu jaga. Megong panggil lanci oleh megong. Digdar sele megong panggil. Kalau misalkan sih. Ada unaw जोंहा इफोरखौ फाननानै मोनगोन आरो ना. मिस्टाखौ फिक्स खालामनानै मिस्टाखौ फिक्स हासनथ' नांगोन इखो ए जाबाय फान्थावा जा थाइहांदोसो दासो फान्थावबो ओमफ्राय लेस्रायाबो थाइदो थाइनाया फिसा फिसा आरोना सब बेफोरो मेस्टा गोखै थास'खौ दे आदा हानांजोबबाय बेफोर जाबाय मेस्टा गोखै बेफोर जाबाय बुथा बेबो जाबाय आसु थास' फैसा खाबाय थादो आरो मेस्टा ओइनि आनिखौ खानो दांनो हानाय सेखा खाला ओमफ्राय जाहैबाय दायो मेस्टा गोखा ada mau kita kadal kok ai ting humor ai ting pindi kana elani cek kana mbak mesta kana ada dong ikai istra kabi jibri itu zabat hindi gelap खाना मा मा गुसुं खारो ओहो
बोरायबाय नामालाय फैयाखै La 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 la. Kemana data bongfang. Data खाना हागौ दाय नै जाबाय data बेफोर जाबाय फानलु नायखो फानलु बेफोर जाबाय फानलु वा बानलु बेफोर जाबाय बानलु आरोना लोगोफोर बानलुआ देन्जार थायदों गोलाव थायखादो बेफोर जाबाय बानलु आइनि बेसेबां गोलाव गेदेर आदा लन्दाय दाय आइनि लोगोफोर बेनिफ्राय जाहैबाय नैबे भात केरेला ना मा होननायखो माबा केरेला होननायखो मिथिया आरोना भात केरेला ना मा इनि दासो थायहांदो एसे ओमफ्राय इनिफोर जाबाय भलबो दोङो भला बिबार बारगासिनो भलफोरा इनिफ्राय बेफोर भलफोरा बारगासिनो आरोना बेफोर जाबाय बानलु बेफोर जाबाय थाइबेंआबो थायहांदोंसो दासो जाखांबाय खनसे थ' लोगोफोर आंनि भिडिअ आं माबायदि खेथि खालामनो नागिरा नुदोंना नोंसोरो लोगोफोर नोंसोरबो खालाम न'आवनो खालामना जा